दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै मानो होनबा दिनै सानजा तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर बिया दैदेननायाव 33थि दुलाराय बाथौ गौथुमनि गायसन सान फालिनायजों लोगोसे 19थि गरेस्वर बिया बाथौ गौथुमनि जा लाइमोनफोर माइनावफोरखौ लानानै सावरायमेल खुंनाय जादों आरो बेवहायनो बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैनो मोननानै गोजोननाय मोनदों। मानो होनबा दिनै माइनावफोरा ओरैबायदि लोब लोब ओंखारबोदों दा जेरै गामियाव फ्राय थाबोआखै बायदि नांदों। मानो होनब्ला बे गरेस्वरनि बे स्टेसन साखाथियाव थानाय बे बाथौ थानसालियाव जेरैबायदि लोब लोब फैनानै बाहागो लाफैबाय गमामायैनो दिनै आइजो माहारिनि गेजेराव आरो दुलाराय बाथौ गौथुम बे माइनाव आफादफोरनि जिखिनि मावनाय जौगाथायनि थाखाय खामानि मावबोनाय बियो गमामायैनो दिनै मोनसे मोजां नेरसोनथि आरो बेनो जाबाय गरेस्वर बिया दुलाराय बाथौ गौथुमनि दिनैनि बे सानसेनि हाबाफारिखौ लाना खुंनाय बे मोनसे मोजां बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव मोनसे मोजां इसारा लाबोदों। मानो होनबा दिनै न'खर दानायजों लोगोसे समाज दानाय आरो दिनै बर' माहारिखौ जौगाहोनाय बाथौ धोरोमनि गेजेराव दिनै जोङो खौसे थायोब्ला दिनै बर' माहारिनि गेजेराव बाथौ धोरोमखौ मुलुगनां खालामनो थाखाय गेरेमसा खालामनो थाखाय जाबायदि खामानि मावबोनाय बे दिनै जोङो गरेस्वर बियाबनि दैदेननायाव जाबायदि खामानि मावनाय बियो आबुं महर खालामनो हानायखौ नुनो मोनो। माइनावफोरनि जिथु सावरायमेल खुलुमबाय गिबियावनो 33थि जि दुलाराय बाथौ गौथुमनि गायसनथाय सान बेजों लोब्बा लाखिनानै 19थि बिमा माहारि सावरायजोबना लादों गरेस्वर बिया माइनाव आफादनि बे सावरायनायाव फैनानै खोब गोजोननाय नांदों जे बिथांमोननि माइनावफ्रा बियाबनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनिफ्राय हयथ' बेहाय सफैफ्रामजोबदों आरो गोबां माइनावफोरा मोनफैदों बेहाय। दा बेयाव बिथांमोना मोनसे सावरायनायनि आयदाफारि होदोंमोन जोंनो न'खर गंसे जानो नांगौब्ला बिमा माहारिफ्रा बोरै जानांगोन आरो उन्दै गथ'फोरखौ बोरै धोरोमारि गियान होनो हागोन आरो बाथौ धोरोमखौ हमथानांगौब्ला जोङो माबायदि हाबा मावनो हागोन बेबायदि मोनसे आयदाफारिखौ लानानै बिथांमोना बे सावरायनायखौ खालामदों। मोजां नांदों। बे मोनसे एकदम सावरायजानांगौ बाथ्रा जाहैखाबाय जे जाय बाथ्राखौ जों जेरावबो बुंनो गोनां जादों सावरायनो गोनां जादों आरो बेफोर थासारिखौ नोजोर बोनानैनो दिनै जों दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफाद जानानै जे जोंनि गेजेराव जानाय जे बिमा माहारिफोरनि गाज्रि आवसारि मोनसे बे थासारिफोरखौ गावखौ फोजोबनानै लानो हानो थाखाय बा गावखौ मोजां मोनसे सानदांथिजों गावखौ दैदेननो गावनि न'खरखौ गावनि गथ' गथायखौ दैदेननो हानो थाखाय जोंनि धोरोमारि सावरायमेलनि गेजेरजों धोरोमारि सांग्रांथि मेलनि गेजेरजों जों खालामनो हागोन नामा बेखौ लानानै गोबां जिल्लानि सिङाव थानाय बियाफोरा बा जिल्लाफ्रा बेफोरबायदिखौ खालामबाय दङ आरो दा बिनि गेजेराव जोंनि जायफोर बिथांमोना बेबायदि आवसारि खान्थिसिम थांदों बिथांमोन बायदिया गावखौ लाजिनांगौ। मानोना मानसि महरै थांनानै थानायाव जों गावखौ मानसि गियानजों दैदेनलांनो हायैया बिथांमोन बायदिनि थाखाय मोनसे लाजिथावना बाथ्रा आरो बिथांमोन बायदिनि थाखायनो दिनै दुलाराय बिमा माहारिफ्रानो लाजिनो गोनां जादों सोंखारि जानो गोनां जादों आरो गोबां गथ'फ्रा आलानि जानो गोनां जादों आरो गोबां फिसायफोरा माने बिसि गैजायै बायदि जानो गोनां जादों। बिनि सायाव जोङो गोबां बिदि इसिङारि राहाजों थोंजोङै लानो हायाखैब्लाबो जों जोंनि सावरायनायनि गेजेरजों धोरोमारि सावरायनायनि गेजेरजों फोसाबलायनो हागोन नामा बेखौ लानानै जोङो सावरायगोन आरो गामि ओनसोलाव थानाय समाजारि खान्थिनि गेजेरजों बेबायदि माखासे जालांनाय थासारिफोरखौ लानानै सामलायनो थाखाय नाजानाया सोलिदों आरो बेबायदि सामलायनायनि गेजेरजोंनो दिनै धोरोमारि सावरायनाय बेखौ खालामनाय जादों। बबे बिथिंनि थाखाय गाज्रि लामा थांनाया बबे
दा बे बिथिंनि बाथ्रा बुङोब्ला दिनै नैबे समाव जायफोर बिमा माहारिफ्रा बा माइनावफ्रा न'आवनो थानानै सोरबा बायदिया न'आवनो थानानै ओरैनो मबाइलजों थाबाय थानायावबो माने सोरनिबाखौ नुनानैनो बिथांमोनाबो गावसोरनि लाबा लाबनि थाखाय किसुमान माबाखौ खिथिनो थाखायबो खायफाया गावनि मोखां लाइसिफोराव जाथावै आखुफोरखौ खिथिदों आरो सोरबा बायदिया मा गावखौनो गाव माने बियो गोसो हमथानो हायैयाव माखासे आवसारि आखुखौ गाव गावनि खिथिनानै लादों आरो दा बे खिथिनानै लानायाव दिनै गावसोरबो सिन्था खालामनो गोनांनि सम फैबाय जे गावजों लोगोसे गावनि न'खर गावनि समाज गावनि बाय बाहागि गोबां लासिंसिं मोनसे थासारियाव फैदों आरो जोंनि जातिनि मोनसे लाजिथावना जानानै फैदों बेखौ बिथांमोना सिन्था खालामनांगौआ खोब गोनांथि दङ।